खुलुमबाय बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने दिनैहाय 1 तारिख नालाय माने गामियाव माने फुजा होयो मन्दिरावहाय बिनि थाखाय आङो दिनैहाय मन्दिर साजायनो थांगोन नोंथांमोना नायलांबाय था लोगोसे नोंथांमोना मोजां मोनोब्ला कमेन्ट हर आरो शेयार खालाम आरोना लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय था आं देखायलांनोसै होमबा मन्दिरखौ माबायदि साजायो आंजों लोगोसे नायलांबाय था आरोना मन्दिरखौ नैबेबायदि साजायबाय आरोना लोगोफोर मोजां मोनोबा माने कमेन्ट हरबानो जाबाय आरोना माने बबे जिल्लायाव बबे गामियाव साजायखो मन्दिरा नोंथांमोना कमेन्ट हरनानै खोन्थाबानो जाबाय जों माने गामियाव साजायबाय आरोना दिनैहाय नायलांबाय था नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्ट हरबानो जाबाय नैबे जोंनि गामिनि मन्दिर तारमाने बेयाव लोगोफ्राबो साजायगासिनो ओमफ्राय आंबो साजायदोंमोन ओमफ्राय आङो दिनैहाय माने भिडिअ बानायबाय आरोना भिडिअ होयैयाबो गोबाव जाबाय नालाय लोगोफोर ओंखायनो आं दिनै भिडिअ बानायबाय आरोना नैबे जों गामिनि मन्दिर नै बेयाव माने फिरफिला दिखाङो आरोना देखायसो होनलायलांबाय आं माने दिखियो आरोना फिरफिला नै लोगोफोर दं नै बेयाव नायबानो जाबाय लोगोफोर click again what is name your channel huh what is name your channel बिराद फालथुलै जोंना लोगोआबो नै थांबाय जोंना लोगोआ माने मन्दिर साजायदों आरोना दिनैहाय लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय जोंना मन्दिराव नै बेबायदि होदों आरोना माने बोसोरनै जाबाय खोमा बोसोरनै जाबायना मन्दिर बानायनाया नैबे बोसोरनै जाबाय आरोना आं देखायगोन फारसेनिफ्राय coming years changing नायदो come here you नोंथांमोना जोंनि मन्दिरखौ माबायदि नुदों कमेन्ट हरनानै खोन्थाबानो जाबाय welcome फांखाबो दङ आरोना जोंनानि incoming नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि मन्दिरखौ नैबेयाव दावराय मानै दं आरोना माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आं देखायनोसै फुलनो नै माने बे वालनि कालारफ्रा माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय कालारखौ बेबायदिनो होनाय जाबाय आरोना जों गामिना work completed going home न'आव थांसै yeah माने लोगोफोर जों साजायखांबाय आरोना कमप्लिट जाबाय ओमफ्राय जोङो दा थांसिगोन आरोना न'आव ओमफ्राय दा दसेनि उनाव फैसिगोन आरो